खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव पीएम किसान नैजिथि इनस्टलमेन्टनि सायाव मोनसे गोनांथार रादाब फोसावनो आवगायदों नोंथाङा पीएम किसाननि रां मोनो नामा जुदि मोनो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ नैजिथि इनस्टलमेन्टनि थाखाय नोंथांमोननि नेना थानायखौ थाबैनो सुफुंनो थाखाय आखायाव लाबाय नंगौ हादोरनि लाख लाख आबादारिफोरा सोरखारनिफ्राय बोसोरफ्रोमबो 6,000 राङारि हेफाजाब मोनो बे बिबांखौ बोसोरफ्रोमबो 2,000 रांनि मोनथाम किस्तियाव आबादारिफोरनि एकाउन्टआव दैथायहरनाय जायो पीएम किसान बिथांखिनि इनस्टलमेन्टनि रांखौ थोंजोङै डीबीटी एबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफारनि गेजेरजों दैथायहरनाय जायो मख'नो गोनांदि गोबां आबादारिफोरा मिजिंथिदोंमोन दि बे किस्तिया थांनाय जुन दाननि जोबथा सप्तासिमाव सफैगोन नाथाय मोननो हायाखैमोन आथिखालाव जुलाइ दान जागायनायजों आबादारिफोरा सोंथि खालामगासिनो दं दि पीएम किसाननि नेक्स्ट इनस्टलमेन्टआ माब्ला फैगोन गुबैयै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 2 जुलाइनिफ्राय 9 जुलाइसिम गुबुन हादराव दावबायहैदों पीएम किसान बिथांखिनि इनस्टलमेन्टखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गावनो खेबफ्रोमबो हगारना होयो बे जाहोननि थाखाय बेखौ अनुमान खालामनाय जादों दि किस्तिखौ 9 जुलाइनि उनावसो हगारनाय जागोन खौरां मोननाय बायदिब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय गासैबो थागथियारि खालामनाया आबुं जाबाय गाहाय मन्त्रिनि दावबायनाया जोबनाय लोगो लोगोनो पीएम किसान बिथांखिनि नैजिथि इनस्टलमेन्टनि फोसावनाया जायखिजाया समावनो जानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 18 जुलाइआव बिहारनि मतिहारियाव मोनसे गिदिर सुबुं जथुमाव बिबुंथि होगोन बे फालिथायावनो पीएम किसान बिथांखिनि नैजिथि किस्तिनि 2,000 रांखौ डीबीटीनि गेजेरजों लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव दैथायहरनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों बबेखानि सोरखारा दासिमबो मावख'आरि अक्ट' फोसावाखै आरो मावख'आरि रोखा खालामनाया दासिमबो थाथ'नानै दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों